खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। इलेक्शननि रिजाल्टआथ' ओंखारबाय मैया। दा बेवहाय NDA आनो मोजाङै देरहाथारबाय। 102खौनो बिसोर गावसोर देरहाबाय, जेराव BJP आ 82 आरो BPF 10, AGP 10, 102। दा बेवहाय आं जास्ट जोंनि BTR नि माने देरहानाय केन्डिडेट आरो सेकेन्डआव थानाय केन्डिडेट बेनिफ्राय बिसोरनि डिफारेन्स माने भट मोननायनि डिफारेन्स, देरहानायनि डिफारेन्स बेखौ आङो खोन्थालांनो नागिरदों। गिबियाव 1 नं गसाइगाव सभाराम बसुमतारी BPF आरो बिथाङा मोननो हादों 44,394 आरो प्रेडिक्सन हासदा होननाया 21,417 मोननो हादों। डिफारेन्सआ 22,977। थिग 2 नं दतमा रबिराम नार्जारी BPF 48,775 आरो राजु कुमार नार्जारी बिथाङा सेकेन्ड, माने रबिराम नार्जारिया देरहाबाय। दा राजु कुमार नार्जारिया 24,492 मोनदों। बिथां रबिराम नार्जारी आरो राजु कुमार नार्जारीनि गेजेराव भटनि डिफारेन्सआ 24,283। 3 नं क'क्राझार शिवली महिलारी 74,816 आरो लरेन्स इस्लारी 35,183। डिफारेन्स 39,633। 4 नं बावखुंग्रि रूपम चन्द्र राय BPF बिथाङा मोननो हादों 62,677। चापली माराक बिथाङा कंग्रेसनिमोन, बिथाङा मोननो हादों 38,962। डिफारेन्स 22,238। आरो 5 नं पर्बतझरा बेवहाय खिन्थु कंग्रेसासो देरहादों। आशराफुल इस्लाम शेख 77,128 आरो BPF नि केन्डिडेटआ बेहाय जेनदों रेजाउल करिम, बिथाङा मोननो हादों 68,106। डिफारेन्स 9,022। डिफारेन्सआ 9,022। बिदिनो चिरां 19 नं सिडली चिरां पानिराम ब्रह्मआ देरहादों 1,01,275 भट मोनदों बिथाङा। आरो रन्जित बसुमतारी UPPL 62,674। डिफारेन्स 38,601। आरो 20 नं बिजनी अरूप कुमार दे BJP बिथाङा मोननो हादों 71,708। कमल सिंह नार्जारी UPPL 37,781। डिफारेन्स 33,927। बेबादिनो चिरांनि उनाव बाक्सायाव थानेश्वर बसुमतारी BPF बिथाङा मोननो हादों 90,060 आरो अन्जन तालुकदार होननाया मोननो हादों 42,650। डिफारेन्स 47,410। बेनिफ्राय 42 नं बाक्सा बे समस्तियाव मनेश्वर ब्रह्म BPF देरहानो हादों बिथाङा मोनदों 88,820 भट। राकेश ब्रह्म UPPL 39,770। भटनि डिफारेन्स 49,050। बेनिफ्राय तामुलपुराव BJP नि बिश्वजित दैमारिया देरहानो हादों, बिथाङा मोननो हादों 89,308 आरो प्रमद बर' UPPL नि बिथाङा मोननो हादों 62,565। डिफारेन्स 26,000 माने 26,743। ओमफ्राय बेवहाय 44 नं गरेश्वराव भिक्टर कुमार दास बिथाङाबो BJP नि 98,108 भट मोननो हादों बिथाङा। बेनिफ्राय पबित्र कुमार बर' UPPL नि बिथाङा मोननो हादों 28,859। डिफारेन्स भटनि 69,249। अदालगुरि डिस्ट्रिक्ट अदालगुरियाव BPF नि महेश्वर बर'आ मोननो हादों भेरगाव समस्तियाव 67,105 आरो नेरसन बर'आ मोननो हादों 29,308। डिफारेन्स 37,797। आरो उदालगुरि समस्ति रिहन दैमारिया मोननो हादों BPF 76,800 आरो दिपेन बर' UPPL आ मोननो हादों 49,246। डिफारेन्स 27,000
554 बेनिफ्राय माजबाद चरन बर' बिथाङा मोननो हादों 84,718 आरो प्रीति रेखा बारला बिथाङा मोननो हादों 29,172 डिफारेन्स 55,546 बेनिफ्राय 48 नं टंला समस्तियाव बिकन चन्द्र डेका 84,309 बिथाङा बीजेपी बेनिफ्राय जेनदों रहित पारिगा बिथाङा 29,708 मोननो हादों डिफारेन्स 54,601 दा बेबादिनो आङो खोन्थानानै होजोबनो हाबाय दा बेबादि डिफारेन्स आरो बेबादि भट मोनदों माने BPFआ BTR आव BTC आव 17थायाव गेलेनायाव 10था देरहाबाय आरो BJPआ मोनब्रै गेलेनायाव मोनब्रैबो देरहादों एसेनोसै नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों